बिफांखौ फैसानि लब खिन्थिनानै गायनो थाखाय जोंनि गामि आइजोफोरनो बिफां हरबाय दङ इसोरो बा बिफां गायनाया मोजांनि बाथ्रा गायनाङा नङा गायनांगौ बुंनो थाङोबा ओरैबायदिसो जायो माने गोदोर गोदोर बिजनेसमेनफोरा पलिटिक्सनि लिडार्सफोरा माने गोदोर गोदोर फेक्टरि बानायदों बारहावाखौ मैला खालामदों दा जोंनि न'फोरा माने बिफां सिङावनो दंखायो आरो जोंनिया गामि भितरनि न' नालाय नै बेफोर न'आ माने बिफांनि सिङाव दंखायो दा नैफोर न'आ नै बिफांनि सिङावनो दंखायो माने नैफोरो सब बिफांनि सिङावनो दंखायो बै जाबो गंसे बेफोरबो सब बिफांनि सिङावनो दंखाजोबो आरो जोंनियाव माने अक्सिजेना फ्रेसैनो दं आरो मैला गैया नाथाय टाउनाव गेदेर गेदेर फेक्टरि लगायनायनि थाखाय धुङा गनायनि उखुन्दै गनायनि थाखाय अक्सिजेनफोरा बारहावाया मैला जानायनि थाखाय बिसोरो बिफां गायनायनि स्किमखौ माने गामिनि आइजोफोरनोसो नाथ्रोद नाथ्रोद हरबाय दं आरो खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नैबे बिफांखौ गायनानै माने फांसेयाव 5,000 खरे रां लागोन सरकारनिफ्राय माने फांसेयाव 5,000 खरे फांबा बिफां गायनानै 25,000 रां लागोन आरो सरकारनिफ्राय बे बिफांनि मुङानो जाबाय महागुनि बिफां माने महागुनि बिफां नोंथांमोना बिफांनि मुंखौ खोनानानै आरो बिफां गायनायाव फांसेयाव 5,000 खरे 25,000 रां मोननायनि खोथाखौ खोनानानै बुजिखाबाय जानांगौ जेन माने बे बिफांखौ सरकारा हरदों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो गायनो थाखाय सासेयाव फांबा खरे बिफां गायनो हरदों माने सिगांबो फांनै बिफां हरदोंमोन फांनै बिफाङाव 10,000 रां सोना होगोन होनदोंमोन नाथाय बेखौबो सोना होआखै नाथाय दा बेखौ सोना होयैनि सिगां आरो मोनसे स्किम हरबावबाय माने फांबा बिफां गायनानै 25,000 रां सोनानै होगोन होननानै माने बिसोरनि बाथ्राया बेसेबां हयथ' बेखौ बुजि मोनला जेन माने बिफांखौ फैसानि लब खिन्थिनानै गायनो थाखाय जोंनि गामिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो बिफां हरबाय दङ इसोरो बा बिफां गायनाया मोजांनि बाथ्रा गायनाङा नङा गायनांगौ बिफां जेसेबांनो बिफां गायो एसेबांनो बारहावाया मोजां जायो अक्सिजेना फ्रेस जायो बिनि थाखाय बिफांफोरखौ गायनांगौ आरो गायनाङा नङा माने बुंनो थाङोबा ओरैबायदिसो जायो माने गोदोर गोदोर बिजनेसमेनफोरा पलिटिक्सनि लिडार्सफोरा माने गोदोर गोदोर फेक्टरि बानायदों बारहावाखौ मैला खालामदों बेनिफ्राय गामि ओनसोलनि सुबुंफोरनो माने बिफां गायनो फैसानि लबाव बिफां गायनो हरबाय दं आरो बिसोरो ओरैबायदिबो साननांगौ बायदि जाना फैदों दा जियानो जादोंला जि बिफां गायनो हरदो फ्रियावनो गायनो हरदों नालाय जों गायनोसै बिफां गायनाय जायगाखौ जों जावना लाग्रोनोसै नै बेयाव गायगोन जोङो माने फांथाम फांब्रैखौ जोङो गायखांबाय बे फांसेल'सै बेखौ गायखांबानो जोबसिगोन आरो नै नोंथांमोनानो नागोन महागुनि बिफां होनना बुङो बेखौ माने नेटआव सार्च खालामना नायबा मोनगोन महागुनि माने बे बिफाङा देबदारु बिफां बायदि आरो बारा जागा गुवार आवग्रिया गावलुलुब जानानै थायो बारा गुवार आवग्रिया नालाय ओंखायनो खाथि खाथियावनो माखासे बिफां गायजायो बेनि थाखायनो सरकारा बेखौ सेलेक्ट खालामनानै जोंनि खम जागायावबो बुरजा बिफां गायनो हानायनि थाखाय बे दानाय बाराय बिफां महागुनिखौ हरनाय जादों आरो दा जों बस्थाखौनो बेरा होनोसै औवाजों बेरा होनो खमायबो गैया आरो औवायाबो नांगौ बायदि गैया औवानि बेरा होनो ओंखायनो बस्थाखौनो बेरा होना दोनथ'नोसै माने बोरमा मोसौनि सेफनि थाखाय बस्थाखौनो बेरा होना दोनथ'नोसै आरो नै जोंनि न'फोरा माने बिफांनि सिङावनो दंथारोथ' नै नोंथांमोना नायनो हागोन माने बिफां सिङावनो दंथारो जोंनि न'आव माने बेफोरबायदि बिफांखौ गायाबाबो माने जोंनिया सोलियो आरो अक्सिजेना फ्रेसखा जोंनि जायगाफोराव थेवब्लाबो फ्रियाव मोननायखाय गायथारबाय फैसाबो मोननोबो हायो मा थिग बेखौ थांगोनदो दोननाय गोरा जायाखैमोन हाथ्रिजों दोफिनबाय आङो दहाय हाथ्रिखौ नागिरना मोनाखैमोन हाथरखि नागिरना मोननानै खुन्थिखौ हाथ्रिजों गोरा गोरा दोफिनजोब्बाय आरो सिंखिजा नों गायबाय नै बेयाव गायबाय बस्थानि बेरा होखाबाय आरो ना बोरमाफोरा माने जानो बायोना नङाबा बस्थानि बेरा होखाबाय नै बेखौ बोखांना होदो बार हाबनो थाखाय नै बिफांखौ नुगोन इखिजा खिन्थु नै गोजौखै नै नायबाय खुन्थिबो दोना होबाय बोरमानि सेफनि थाखाय बस्था सोंना होबाय बेरा दुंबाय थानो समाय गैया नालाय बस्थाखौनो दुमथेना होबाय आरो नै बेखौ गायबाय बेबो गायबाय बेबो गायबाय माने अलरेडि फांबा आरो ना ओरैनो फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा माने बियो एबारनि महागुनि बिफां इयो 25,000 मोनगोन बे फांबा बिफां गायनानै ओमफ्राय सिगांनिया फांनैमोन फांनैयाव 10,000नि खोथा बुंदोंमोन नाथाय बिनि फैसाखौबो मोनाखै अब्ला सोना होयो दा सिगांनि बिफां गायनायखौ मिथिगोन नोंथांमोना नै ओरैनोमोन बे फांसे बै बस्था होनाय बेराया दै फांसे आरो ओइ फांसे नोंथांमोननो देखायनि सिगांनिया जाबाय अहरुमोन जोंनिया मानसि लाना मानसि बेलेग बेलेग बिफां फैदोंमोन माने नट केमेरा खेबलायनासो गायनांगौमोन आरो बेखौ नै अहरु बिफां बेबो थांबाय नै खाथियाव नाय नोंथांमोना नै अहरु बिफां बेबो थांबाय बेनि फैसाखौ मोनाखै आरो गोदानै स्किम हरबावदों बिसोरो फांबा बिफां गायनो जों गायबाय नै लारि लारि बस्थाखौ नुलायदों माने अक्सिजेना फ्रेस जाथोंसै मोजां जाथोंसै
जोंनियाथ' अक्सिजेन फ्रेसआनो खामोन बिफाङानो गोजा नै बिफांनि सिङावनो थायो जोङो नै आं इयाव दै लुनाय खादो जाबाय फांसेयाव 5,000 खरे 25,000 फैसा मोनसिगोन जों सरकारनिफ्राय